हेल' हेलौ औ बुं दे आदा सादिन बसुमतारीखौ मोनबाय दे मोनबायना ओं मोनबाय गावनो न'आव ग्रोब ग्रोबबाबो मोनफैबाय जेने थेने बारे दे बिराद मोजांलै गुड निउस हेलौ आदा औ माने बियो माने बिदिनो आन्दाय माने अखमनिनो फैफानाय सानै मानसि मोनदोंमोन आरो बे अखमनि फैफानाय मानसिजों बियो फैफा माने रङिया स्टेसनाव ओंखारफैदों आरो नंगौना रङिया स्टेसननिफ्राय ओमफ्राय दिनैथ' गारि बन्द'ना जोंनि असमाव बेयो सोरबा मोजां मानसिजों बियो बरमायालागै फैदों आरो ओमफ्राय जों गामिनिनो थांदोंमोन आरो बरमायाव बेयाव मानसिखौ नुनानै ओमफ्राय जों थांनानै लाना फैनायसै आरो माने नै दा न'आव मोनफैबाय माने दे जोबोद मोजां खौरां ओमफ्राय सासेया सासेखौ दा मोनाखै माबाखौ रमेश बर' होननायखौ बेखौ नोंसोरो बेयाव होफिनबानो जाबाय जेनेबा सादिन बसुमतारीखौ मोनबाय रमेशखौ मोनाखै ओरैनो दे सारमोनहा आंनो फट'सफोर सर्ट भिडिअ हायोबा बानायना हर अननानै आरो हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअ फिन बरायबाय जाय बिथांमोनहा गोदानै आंनि चेनेलाव भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय नोंथांमोनहा बे सिगांनि सर्ट अडिअखौ खोनानानै मिथिखाबाय दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै नङा होमबा दिनै जे बे भिडिअआ माने गुड निउस नोंथांमोन रायजो राजाफोरनि थाखाय गासै बर' हारिनि थाखाय बा बिथांमोननि न'खरनि थाखाय बियो मोनसे जोबोद रंजाखांनाय एबा गुड निउस नोंथांमोन दिनै आं बे गुड निउसखौनो नोंथांमोननो गुवारै फोरमायहरनो थाखाय लानानै फैदों डिसेम्बर 2023 खालि बाक्सा डिस्ट्रिक्टनि गुवाहाटीनिफ्राय 9 जन सुबुंफोरा गुजरातआव खामानि मावनो होननानै बिथांमोनहा ट्रेनजों गाखोबोदोंमोन नङा होमबा आङो बिनि सोमोन्दैबो भिडिअ बानायखादों आरो गुबुन चेनेलफोरावबो नोंथांमोनहा नुदों जानांगौ बिथांमोननि खावलायहरनाय भिडिअसफोरखौ दा बे 9 जननि गेजेरावनो सानै सुबुङा माखासे कनफिउज जानानै बिथांमोनहा लामा ससेयावनो ओंखारफ्लांनानै थालांनाय जादोंमोन जायफोरनि मुङा सादिन बसुमतारी आरो रमेश बर' बिथांमोनहा 47 इयार बैसोनिमोन बिथांमोनहा माने लामा ससेयावनो ओंखारनानै थालांफ्लांदोंमोन दा बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो बा बिथांमोनजों रायज्लायहरनो थाखाय बिथांमोनाव कन्टेक्ट नाम्बारबो गैया बा मबाइलबो गैयामोन बिथांमोननि आखायाव दा जोबोद दुखुनांथाव जाथाय जादोंमोन दा बिनि गेजेरावनो बे सानैनि गेजेरावनो माने सासे सुबुङा न'सिम सहैफिनबाय दिनै जोबोद गोजोननाय मोनदों खोनानानै गोसोआवहाय बिथाङा सहैदों बिथांनि मुङानो जाहैबाय सादिन बसुमतारी बिथाङा दिनै मोजाङैनो मोजां गावनि न'सिम सहैफिनबाय दा बिथांमोनहा बिनि सोमोन्दै सुंद' भिडिअ आंनिसिम बानायनानै हरदों रायजो राजाखौ हामबाय होनहरदों बा रायजो राजानिसिम गाहाम हामलायथि बावहरदों बिथांमोनहा गावसिनि जे गोमानाय बिफाखौ मोननानै गावनि असे फिसाजोआनो माने गासै रायजो राजाखौ गाहाम हामलायथि बावहरदों दा आङो मिजिंथियो रमेश बर' बिथांखौबो थाबैनो बेबायदिनो मोनफिनगोन होननानै बा बिथाङाबो न'सिम सहैगोन होननानै बेखौनो खावलायनाय थाबाय रायजो राजानिसिम बयबो रमेश बर' बिथांखौ जाहाथे नुसनोब्ला नोंथांमोनहा बयबो न'खराव इनफरमेसन हर एबा जोंनि BBW आफादसिमबो इनफरमेसन हरनो हागोन बा आंनोबो हरनो हागोन पार्सनेलि नोंथांमोनहा दा बिदिब्ला आङो बे न'खरनि गाहाम हामलायथि बा न'खरनि मोनसे रंजाखांनाय फैनाय सुंद' भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनाय जानोसै दा बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ फारियै नायलांबानो जाबाय दे गोजोन्थों रायजोफोर खुलुमबाय आंनि मुङा बन्दना बसुमतारी आंनि बाबानि मुङा सादिन बसुमतारी गामि नतुन श्रीपुर सनापुर डिस्ट्रिक्ट बाक्सा आंनि बाबाया गोमानानै दंमोन खामानि मावनो होनना थांदोंमोन बेयावनो थांबाय थानाय समावनो ट्रेननिफ्रायहाय बियो खर'खौ बोरैबा मोननानै ओंखारदोंमोन आरोना ओंखारनायावहाय गोमानानै थाबाय बियो गोमाना थानानै बिखौ मोनफिननानै आरो जानुवारिनि 1 तारिख खालि बियो आरो गोमाफिननानै आरो बिखौ रायजोफोरनि अनसायनाय नोंथां आदामोननि अनसायनाय गासै सुबुंफोरनि अनसायनायजोंनो बे भिडिअखौ शेयार बानायना होनानैनो आंनि बाबाखौ दिनै मोजां मोनफैबाय बेनि थाखायनो आं हाजासे साबायखर बावहरो आरो आफा इसोराबो मोजां दैदेनबोफिननायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे हामबाय होयो आरोना बेखिनिखौनो आं दिनै बुंफोरना होबाय आरो